Black hambai joto media bai arokno getini seng oro kaisa press meet masuk laika sini IPFT East Telemara Division Committee trop থেকে थांनाय 11 तारिख एप्रिल 2022 नि जरागो जों कायसा मीटिंग आसक लायखा ओ मीटिंगो जत्तो सिनी East Telemara Division ni ngui IPFT Youth IPFT APISA IWFT TPP TNA जत्तो मिलिगे जों कायसा मीटिंग आसक लायखा ओ मीटिंगो जों आसक लायमानि बिसिंगो कक कासाखा सिनी East Telemara Division IPFT ni एडवाइजरी कमिटी नि चेयरमैन बा मंगिया कामी आरडी ब्लॉक नि बीएससी चेयरमैन सिनी बरन गनां सुनील देबबर्मा बनि मंगै गोबांमा टरन्ट खायना बागै बा कमप्लेन कक कासाखा बनि तैयै कमप्लेन के महाय ब खरकसा एडवाइजरी कमिटी नि चेयरमैन IPFT East Telemara Division नि तै मंगिया कामी आरडी ब्लॉक नि बीएससी चेयरमैन ngै ब कुनु पार्टी नि गाइडलाइन छारा बा संविधान छारा गोबांमा सामं बेआइनि खाय दंखा आबो बेआइनि के महाय ताबो बर्तमान मंगिया कामी ब्लॉक नि बीएससी चेयरमैन ngै सरकारनि गोबांमा सुजुग सुबिदा फायो जेमन एग्रीकल्चर फिशारी एआरडीडी एमाहाय गोबांमा डिपार्टमेंट नि जे फेसिलिटी फायमानि फरेस्ट एवं हाइरौनि गोबांमा फेसिलिटी फायमानो आबो जेकुनु फेसिलिटी नानानि हिंखे आबो रां बै खलायै ब फेसिलिटी रवै दङ होनै सिनि थानिगो कमप्लेन फैखा हिंखे कमप्लेन फायमानि बिसिंगो जों खोनाखा जेकुनु पुकुर नागानि हिंखे बनरो 10,000 टाका रखांखे आबो बेनिफिशियारि सिलेक्ट ngै थाङो बा 5,000 टाका रखांखे आबो सिलेक्ट ngै थाङो माहायखे ब गोबांमा बेनिफिशियारि लिस्ट खाय दङ होनै सिनि पार्टीगो कमप्लेन सफैखा बे कमप्लेन सफैमानि बिसिंगो जों तदन्त खायनायखा तदन्त खायनायमानि बिसिंगो जों प्रुफ बुमाखा हिंखे सिनरो गोबांमा जों नांखांगे जों प्रुफ रयमानो आबो सिनरो दंगो हिंखे जों बेनिफिशियारि रबाय जों कक सालायमानि आबो सिनि थानि प्रुफ दंगो जे बरां नामानि फरेस्ट बन मित्रनि हयते जे सिनि मंगिया कामी आरडी ब्लॉगो 14टा पंचायत दंगो 14टा पंचायत नि बिसिंगो प्रति पंचायतो एकजन फ्लागै बन मित्र रौ माने तलांखा हिंखे ओ जागो बन मित्रनि थानिगो ब खरकसानि थानिगो 3,500 टाका फ्लागै रां नागो होनै सिनि थानिगो आबो कायसा कमप्लेन सफैखा हिंखे जों नायबो नायखा तदन्त नायखा आबो प्रुफ बुमाखासों हिंखे माहाय फ्लागै तैबो सिनि थानिगो जों रिपोर्ट नायखा रिपोर्ट नायमानि बिसिंगो ST कॉर्पोरेशन ने होते हाइनो ब गोबांमा पार्टी नि थानिगो निनि परसेंटेज पार्टी गो मारनाय होनै पार्टी नि मंगै ब गोबांमा रां नाखा निनि 6,000 टाका बा 7,000 टाका माहायखे ST कॉर्पोरेशन लुन रनाय होनै पार्टी नि मंगै ब रां नाखा हिंखे सिनि IPFT East Telemara Division तरफ থেকে जों तो कोनो साजक जों जत कमिटी तरफ থেকে जों जतनो जों सतर्क रजाक पार्टी नि मंगै कोनो दिनाव माइखे रां नामागला बा नोबो नाया हिंखे अरनि बिसिंगो जों खबर मोनखा आबो हायखे बनागै दंगो बायखे सिनि थानि खबर सबायखा हिंखे जों तदन्त नायमानि बिसिंगो जों प्रुफ बुमाखा हिंखे माइखे गोबांमा जागो ब माइखे सामखाय दंगो हिंखे सामखायमानि बिसिंगो जों बनो वार्निं बरखा जों वार्निं रमानि बिसिंगो जों कक सालायमानि बिसिंतै जों बनो वार्निं रखा किन्तु ब पार्टी नि कोनो गाइडलाइन मानिया गाइडलाइन सारानो ब सामखाय दंगो साक व्यक्तिगत होइते ब सामखाय दंगो जेकुनु ब्लॉक नि जे सामखायखा बा बेनिफिशियारि जेकुनु सुबिदा फायखा हिंखे ब्लॉक एडवाइजरी कमिटी दंगो उ ब्लॉक एडवाइजरी कमिटी रनो बाहायनो कुनु ब जानो गैया मीटिंग खाया हिंखे हायनि बाङै जों बनि ब्रीफ डे जों हाई अथॉरिटी बा सिनि हाई लेवल कसु सिनि केंद्र कमिटी नि थानिगो जों रिपोर्ट जों रहनाय ते जों जानकनाय जों कपि और जागो बनि गोबांमा
जों सैजाक दंगो जों जे प्रुफ सहक खालि जों सैमानि दंगो नांखांगे जों प्रुफ बरनाय बहायखे जों केन्द्र कमिटिनि थानिगो जों पाठकनाय इनके जों केन्द्र कमिटिनि थानि जों अमनि रिक्वेस्ट खायनाय बनि ताबक इमिडिएटली दायति बनि जे चिनि ईस्ट तेलंगाना डिविजन IPF तिनि जे एडवाइजर कमिटिनि चेयरमैन तै मंगिया कामी आरडी ब्लॉक नि BSC चेयरमैन उ जे बनि दायित्व तो आसुक थाइ जे दायित्व तो मानो आबो दायति नरनानि उंथुं बहायखे जों केन्द्र कमिटिनि थानिगो जों रिक्वेस्ट खायो तै जों कपि हायनो जों पाठकनाय चिनि बरन गोनां चिनि प्रेसिडेन्टनि थानिगो तै चिनि जेनेरेल सेक्रेटारि जॉइंट जेनेरेल सेक्रेटारिनि थानिगो जों कपि जों रहनाय अबो दायति गाहाय बांगै जों उनाव दायति जों रिपर्टआव जों पाठकनाय चिनि बरन गोनां प्रेसिडेन्ट तै चिनि जेनेरेल सेक्रेटारि जॉइंट जेनेरेल सेक्रेटारिनि थानिगो जों रिपर्टआव रहनाय गाहाय बांगै जों रिक्वेस्ट खायनाय दायति उ जे बनि आसुक थाइ जे न जों नरगानि बांगै जों रिक्वेस्ट खायनाय तै जेहेतु अर BJP IPF ti गभर्नमेन्ट दंगो सबका साथ सबका विकास सबका विश्वास गाहायनि बांगै जाहाथे गभर्नमेन्ट अमाहाय जे दुर्नीति न नायानि बांगै जों बनो जाहाथे दुर्नीति जे उंगै तमानो जों सुजुग रया चिनि IPF ti तरफ थेके गाहायनि बांगै जों दायति इमिडिएटली मनो एक्शन लागानि बांगै जों कयनाय तै जों तैबो जों खरमानो पार्टीनि मंगै गोबां चिनि थानिगो जे चिनि तेलमारा साब डिविजन बा चिनि ईस्ट तेलमारा डिविजन एरियागो गोबां जे सामुं सलेमानि कटर जेमन ब्रिज हलिं बा ब्रिज पाका ब्रिज एमहाय गोबां जे लामा जे सलेमानि अब कन्ट्राक्टरनि थानिगो जे पार्टीनि मंगै पार्सेन्टेज अब लाख रां नागै दं होनै चिनि थानिगो खबर सफायगो आबो हायनो जों तदन्त खायमानि बिसिङाव जों प्रुफ मागै दंगो गाहायनि बांगै जों केन्द्र कमिटिनि थानिगो दायति आबनो एक्शन लानानै बांगै जों रिक्वेस्ट खायनाय तै बनि जे ब्लॉक चेयरमैन तै एडवाइजरी कमिटि चेयरमैन उ आसुक थाइनो दायति नरना बागै जों रिक्वेस्ट खायगो गे आसुक साइनो कपार खजतन हमबाय।